हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे गोदान निउस आपडेट लाना फैफिनलायबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। गिबियावनो दङ बरपेटानि मोनसे हाबायाव हांसो बेदर होदोंमोन आरो बे हांसो बेदर होनाय समाव माने बेलासे समाव बयबोथ' हाबा जानो फैखायो नालाय, हाबा जानो फैदोंमोन बयबो। हाबा जाखांना गासै 30 जन सुबुंना माने बेलासे समाव उदै सानाय खर' सानाय गोबानाय जानानै हस्पिटालाव लांनांगौ जायो। बयबो जायाखै, 30 जन सुबुंनावल' जादों, बयनावबो जायाखै, सोरनावबा गथ'नाव सोरनावबा बिमानाव। बेबायदिनो नैथियाव दङ मैया मिज'रामाव गासै 23 गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों मिज'रामाव। जोंनावथ' बहुत मोनो, नाथाय बिथांनाव 23ल' मोनदों। थामथियाव दङ भारतनि अक्सफर्ड इउनिभारसिटिनि कर'ना मुलिनि नैथि हिउमेन ट्रायलखौ खालामनो थाखाय एलाउ होबाय। मोनबा जायगायाव बे मुलिनि भारतनि मोनबा जायगायाव बे मुलिनि हिउमेन ट्रायलखौ खालामनाय जागोन। आइसिएमआरआबो बे खामानिखौ मावनो एलाउ होदों, लोगोसेनो भारत सरकाराबो बे खामानिखौ मावनो बिथोन होबाय। ब्रैथियाव दङ सुशांत सिंहनि गोसो थोनायमोन रिया चक्रवर्ती, बिथांनि सायाव सुशांत राजपुतनि बिफाया केस होदों। पाटनानि राजीव नगर थानायाव केस होदों रिया चक्रवर्तीखौ, सुशांत सिंहनि बिफाया। थ' बाथियाव दङ फैगौ 5 आगस्टआव खालामनाय जागोन राम मन्दिरनि भुमि पुजन। बेनि थाखाय थियारि खालामगासिनो दङ आरो राम मन्दिरनि भुमि पुजनाव दैथायहरनाय जादों आइ कामाख्यानि गोथार जल आरो भुमि, माने दै आरो हा नामाथाय, जल आरो भुमि माने। दथियाव दङ डिपुटि स्पिकार एमिनेल हक लस्कार, बिथांनियावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिथाङा डिपुटि स्पिकार अफ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि, बिथांनाबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों मैया। स्निथियाव दङ दरंनि खारुपेटियाव मोनसे जाब्रबथायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा। भारतारि सान्थ्रिफोरनि सौग्रावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। सानै सुबुं बाइकजों फैदोंमोन आरो बेनिनो सासेया जिउ गोमायो भारतारि सान्थ्रिफोरनि गारिजों सौग्रावनायाव। सासेया जखम जायो। थैनायनि मुङा जादों मुसा आली आरो जखम जानायनि मुङा फकार आली। 8थियाव दङ मैया सासे 86 बोसोर बैसोनि नैबे सुबुंखौ हगारनाय जादों। बिथाङा माने फेजेनबाय आरो कर'ना भाइरासखौ बा हामबाय, 86 बोसोर बैसोनिमोन। 9थियाव दङ मैया सानै थैदों आसामाव कर'ना भाइरासनि थाखाय। सासेया 70 बोसोर बैसोनिमोन दुलुरानि सरकार आरो सासेया हेमन्त बरगहाय 50 बोसोर बैसोनि, बिथां कामरुप मेट्र'नि सानैबो। सानैखौबो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालावनो थिसननाय जादोंमोन। मैया गासै 1216 हगारनाय जादों आरो एक्टिभ मोननाय जादों 1371 आरो कामरुप मेट्र' मोननाय जादों 295, कामरुप रुरेलाव मोननाय जादों 221 बा कामरुप नोगोरारियाव मोननाय जादों 295, गामियारियाव मोननाय जादों 221। 10थियाव दङ गासै टटेल केसेस दङ दा आसामाव 34,947 आरो हगारनाय जादों 26,618। एक्टिभ केसेस दङ 8,238, थैनाया 88 बांबाय आरो माइग्रा दं 3। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। थ' दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।